जायाखैमोन सार सासे मानसियानो जोंनि माबाखौ बिदिनो नायलांनानै नुनानै होनदों आरो दा बियो होनदों माबादो एसे एनै इउटुबार लेंहरनानै जोङो होनानै होनोसै नोंसोरो गिनाङा नोंसोरो आरो जेबो साननाङा होननानै बुंनायखाय आङो जोंहा गोसोआ बेबादि गैया लेंहरनोबो गोसो गैया ओमफ्राय होनोबो गोसो गैया जोङो इउटुबारखौबो नाङा माने जोङो बेबादिबो होआ माने थ' लेंहरनाय जायाखै माने दस्रा लेंबोनाय जादों आरो थांनायाव जेनेबा आं बुंफ्लांनायखौ आं बोखांनानै लाफिननाय जाहैबाय माने बे आं बुंफ्लांनायखौ बे रायजो राजाफ्रा खमा होलायथोंसै जों होनो लुबैनानै होआखैमोन दा मालायनि एसे एनै दै गुदुंफोरबादि दिनै बे मालायनि बार गुदुङाव जोङो सोमब्रबहांनाय जाबाय सार माथो खालामबावनो जोंबो माने जेबो रोङा जाहैबाय नोंसोरनो मिथिगौ आरो गामिनि मानसिफ्रा मिथिगौ आरो जों गामिनि मानसिखौबो फानाखै गाज्रि होननानै जों बुङाखै आरो जोङो जेब्ला सम मोनो अब्ला जोङो थाखा फैसाखौ रेडि खालामनानै मावनानै लागोन जेरैबाबो न'आ नांगौ नालाय दा अखा बांखा बोथोराव फैबाय दा बेखौ जोङो नोंथांनि जे जबकार्डनि थाखा बा नैबे न'नि मुङाव सफैनाय थाखाखौ नोंथांमोनहा हरजोब्बाय होननानै मोनसे मेसेज मोननाय जादोंमोन दा हरजोबमारदों ना माराखैमोन दा आं बख'नो मोनाखै जाहैबाय दा हौवानि आखाइजों गावनि गारजेना गावनि आखाइनिजों गाव बख'बाय ओमफ्राय दा बिसिबां मोनदों बिसिबां मोना मानसिया मालाबा बावनायबो मालाबा मानायबो जाबाय सार बेयो एसे एनै गोदाव सोरावबो मानसिया गावनि माबा मोनसे टेनसनजों बायदिसिनाजों टेनसनथ' नङा बे आइ आफानि हमजानाय मानाय जाबाय आरो माब्लाबा थाल लानो हायो माब्लाबा थाल लानो हाया जाबाय बे एसे मालायाबो साननांगौ नायनांगौ आरो दा जोंनि काहिनिखौ रावबो मिन्थिया जोंसो मिन्थिगौ दुखुथिया न'खराव संसार जानानै जोंसो मिन्थिगौ जेबो राहा गैया न'खौ मा बारायदेरदोंमोन नामा न'आथ' 1 फुट बारायदों नामानो आंथ' मा बुंनो आंनि बुंनांगौ रावा बेनोसै सार एसेनोसै नोंथांमोनहानो लेंहरदोंमोन ना गावसोर गोसो जाना फैयामोन मैयानि जे ससियेल मिडिया जों लेंहरनाय जायाखैमोन सार सासे मानसियानो जोंनि माबाखौ बिदिनो नायलांनानै नुनानै होनदों आरो दा बियो होनदों माबादो एसे एनै इउटुबार लेंहरनानै जोङो होनानै होनोसै नोंसोरो गिनाङा नोंसोरो आरो जेबो साननाङा होननानै बुंनायखाय आङो जोंहा गोसोआ बेबादि गैया लेंहरनोबो गोसो गैया ओमफ्राय होनोबो गोसो गैया जोङो इउटुबारखौबो नाङा माने जोङो बेबादिबो होआ माने जाहाथे मालाबाफोर गन्दगलफोर जानो हागौ दावराव दावसि सासेनि लेखा जाया नालाय दा बेखौ जोङो बुंदों जों गाज्रिबो सानाखै गाज्रिबो बुङाखै आरो गामिनि मानसिखौबो जों फानाखै बेनो जाहैबाय दा आङो बुंनांगौ मानि बे रावानोसै आं माखौथ' मा बुंबावनो एसेनोसै बेबायदि जादों आं माबा गभर्नमेन्टनि न' गंसे मोनदोंमोन नालाय ओमफ्राय दा एसे माबा थाखाया आं हरजोबनो एसे आद्रा दंबावोमोन आरो दा बेनि थाखाय आङो मैया माबायाव ससियेल मिडियायाव बुंफ्लांनाय जाबाय दा बे मैया बुंनायखौ आं बोखांनानै लाफिननाय जाहैबाय आरो दा बबे पर्टेलनि गेजेरजों बुङामोन नोंथाङा जायखिया आङो बुंनाया ओरैबायदि जादों आङो फैसाखौ हरजोबबायमोन ओमफ्राय दा मावग्राफ्रा मावफैयाखिसै आद्रा दोनबाय होननाय जादोंमोन आरोखि फैसाखौथ' हरजोबदोंना हरजोबाखै दा ओरैनो फैसाया दा एसे दंबावो हरजोबनाय जायाखैमोन हरजोबनाय जायाखै दा नोंथांनि न'खर जे आद्रा थानाय बेखौबो नोंथाङानो आखायाव लाबाय होननानै खोनानो मोनदों बे थारैनो औ सैथो दा बेखौ आंनो माबानाय जासिगोन मावनाय जासिगोन औ ओरैनो सोर अबे चेनेल फैयामोन नोंथां न'खराव चेनेलखौथ' आंथ' मा होनो समनि रादाब ना मा होनो आंथ' बारा मिथिजोबा जाहैबाय बेफोरबायदिजोंबो आं बांद्राय माबानो रोङा नालाय नोंथाङा लेंहरा ना गावसोरनो गोसो जाना फैयामोन माने आंथ' लेंहरनाय जायाखै माने दस्रा लेंबोनाय जादों आरो दस्रा लेंबोनाय औ दा मा फोरमायनो सानो रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा दि जे नोंथांनि न'खौनो बानायनानै लाफुंनो होननानै फोरमायबाय रायजो राजाफोरनो मा मेसेज हरो रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनो माने आं बे न'खौ आंनो मावनानै लासिगोन लासै लासैब्लाबो मैयानि बुंफ्लांनाय जाथायनि सायाव मा बुङो मैयानि बुंफ्लांनायाव जेनेबा आं बुंफ्लांनायखौ आं बोखांनानै लाफिननाय जाहैबाय माने बे आं बुंफ्लांनायखौ
बे रायजो राजाफ्रा क्षमा होलायथोंसै। बबे बिसटिसनि सिङाव नोंथांनि बिसमुरि इस्मालिगाव महनपुर बिसटिसनि सिङाव? औ औ। मा नाम? बिजित बसुमतारी। सोरनि मुङाव सफैदोंमोन बे नङा? आंनियावनो। औ। फैलाय मादै एसे होनलाय। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।